चिरांनि भारत भुटान सिमना शान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसायाव मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो सासेया गोब्राब जोखोम। थांनाय हरनि 12 रिंगासो समाव चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि सिङाव गोग्लैनाय शान्तिपुर ओनसोलनि कुसुम दैसा गामिनि थागिबि पचन नार्जारी मुंनि सुबुङा हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जायगायावनो जिउ गोमायो आरो सैथ' नार्जारी मुंनि सुबुङा गोब्राबै जोखोम जाना काजलगाव GSP देहा फाहामसालियाव दायो देहा फाहामथाय लागासिनो। बिनिनो न'खरना दिनै दुखुजों गोबां गाबो। खौरां बिजोंनि गेजेरजों जिउ गोमानांनाय आरो जोखोम जानाय न'खरा सरकारनिसिम अनसुंथाइ खावलायहरो। थांनाय मोनायाव जादों ओरै 12थासोआव घटनाया। ओमफ्राय माइ नेनो थांदोंमोन। बे माइ नेनायावनो बिसोर उन्दुना थानाय समावनो मैदेरा फैनानै आक्रमन खालामदों। बावहाय सासेखौ जोग्लिलांबाय, ओमफ्राय सासेया खुनुरुखुम सौजानानै खारना गबाय आरो। दा बासिना दं सासेया थैबाय। दा बेनि थाखायनो जों सरकारनिफ्राय एसेसो अनसुंथाइ मोनबा हामगौ सानदों। मा जादों होनदों नोंथांमोना? मा दिनै मोनायाव न'सा नेदोंमोन ना मा होनो माइयाव। न'सा नेनायाव मैदेरा फैनानै हथ्थारै टर्च सेरनाय लोगो लोगो होसोनानै मानसिखौ गाख्रेबनो मोन्दों जाहैबाय। बे गानानै सासेखौ नारनानै सासेखौ आरो गासिनबावनो मोन्दों जाहैबाय थैनायखौ। दा सासेया मोजां बासायनानै दङ, दा थैनाय जाबाय। मा जायगायाव? बे माबा शान्तिपुर कुसुम दैसा। शान्तिपुर कुसुम दैसा। मा नाम जायो? पचन नार्जारी। पचन नार्जारी। ओमफ्राय बेना सैथ' जोखोम जानाया? नार्जारी। सैथ' नार्जारी। खयथासोआव जानाय जाथाया? बेयो जाथाया 1:30 बाजि होननाय जादों। 1:30 बाजिसोआव जादों आरो जाथाया। माइ जानो फैदोंमोन? माइ जादोंमोन मैदेरा। ओमफ्राय उन्दुनानै गावसोर खेबनिफ्राय टर्च सुदोंमोन ना मा होनो। टर्च सुनाय लोगो लोगो ओइबासिनो होसोनानै दाक्का जानाय जाबाय आरो। नाख्लायनो मोनबाय। नाख्लायनानै ओइबासिनो गादों जाहैबाय मैदेरा। मा गामि? कुसुम दैसायानो जाहैबाय। ओरैनो बेयो बेसेबां बैसोसो जानाय जोखोम जानाया? 33सो थांबाय ना बैसोआ। 33 ना 33 बिदि जाहैबाय आरो। ओरैनो मैदेरा माबैसो फैनायमोन? मैदेरा मासेल' फैनाय। मासेल'? मासेयैनो सानै मानसिखौ जखम खालामजोबदों आरो। सासे जखम जाबाय, सासे थैनाय जाहैबाय। जोखोम जानायाव ओरैनो मा जायगायाव दुखु मोननाय? दा बेयो सिभिलावनो दङ। बबाव दुखु मोननाय? बबे साइडआव? खर'आवल' दुखु मोननाय जाबाय। ओरै मोखाङाव दं, बेला जोब्बाय। गबाय आरो।